गारदावैनि दारागाव हाजोआव आगै अमा संनाय ना हांनाय जाद्लाहैदों प्रपोज खालामाखै थास' बिबार होना प्रपोज खालामाखै आंलाय नोंखौ सना आंलाय नोंखौ सना डाइरेक्ट सो वाट्सएपआव I love you बुंदों सना डाइरेक्ट सो सान गोरलै बायदि जाहाबलायनाय फामे बिबार बायदि गेवलांनाय सान गोरलै बायदि जाहाबलायनाय फामे बिबार बायदि गेवलांनाय नोंनो जागोन आंनि सना I am sorry सना नोंखौ love you बुंबाय I am sorry सना नोंनो आंनि जाबाय सान गोरलै बायदि जाहाबलायनाय फामे बिबार बायदि गेवलांनाय सान गोरलै बायदि जाहाबलायनाय फामे बिबार बायदि गेवलांनाय नोंनो जागोन आंनि सना I am sorry सना नोंखौ love you बुंबाय I am sorry सना नोंनो आंनि जाबाय